मुगाखौ मोजां जागोनखौ आसा दाखालाम। मुगाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांबाय थागोन, नाथाय बेखौल' गोसोआव ला, मुगाजों लोगोसे नोंबो गाज्रि जालांफानाङा। आरो दासान बेफोर जाथायफोरा नंखाय, बेफोर महामारि बेमारफोरा नंखाय, नाथाय गोसोखां बाइबेला मा बुंदों। जेब्ला जोबनाय मुगा खाथि जागोन, जिसुनि फैफिननाय खाथि जागोन, जायगा जायगा दावहा नांगोन, बांग्रिं मावगोन, आंखाल जागोन, बेफोरबादिनो गोबां महामारि बेमार सफैगोन। अब्लाना मिथि जिसुनि फैफिननाय समा खाथि जाबाय। बेफोर गासैबो मोनसे मोनसे वार्निं बेल गोजा। जायगा जायगा दावहा नांनाय, बांग्रिं मावनाय, आंखाल जानाय, महामारि बेमारजों सैनांनाय जोंखौ थामथिम जानो होदों जे समा सफैबाय न'आव थांफिननायनि, जाहाथे थालाङा जासे गासिबो रेडि जाखायो थांनो थाखाय। मानोना आफाया लुबैया सासेखौबो थालांनायखौ, आद्रि जानायखौ। बेनिखायनो सांग्रां जानानै था, जिउआव सिरि मोननानै था। गारदो नोंनि गाज्रि आखल आखु, गाज्रि जानाय लोंनाय सोबनाय, गावजों गाव थगायलायनाय, रायखोमालायनाय। मानोना मुगाया गाव गावखौ जिउआव लुखांनायनि मुगा, मुगाया सैथोआव गसंनायनि मुगा, मुगाया धोरोमिया जिउ खुंनायनि मुगा, मुगाया फोथायनायाव गसंथानायनि मुगा। दोंसे मेथाइयाव बुंदों, खोमसिया साग्लोबबोगौ, दावराव दावसि बेंखनबोगौ, थाखोमानो नों बबेयाव मोजोमसै जिउखौ लानानै, नोंनि गाज्रि आखल आखुखौ लानानै, नोंनि गाज्रि जानाय लोंनायखौ लानानै, थगायनाय रायखोमालायनायखौ लानानै नों बहा थाखोमानो सानखो? मानोना समा सफैबाय बिगोमानो हिसाब होनायनि।